गावथारोबा गावथारग्रोथों जोंखौ जों थैग्रोगोन थेवब्लाबो बे हाखौ ट्राइबेलफोरनि हाखौ माब्लाबाबो हगारनाय जानाय नङा गुबुननो। बे खोथाखौ सासे गेदेमाया बुंदों। खोथाया मा? थारैनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनदांनो हागोन। स' नैबे खोथाया 3600 बिगा ट्राइबेलफोरनि हा जोंनि ओनसोलाव पर्बत जरायाव बासबारियाव क'क्राझार जिल्लानि सिङाव ट्राइबेलफोरनि हाखौ आदानि कम्पानिया पावार प्रजेक्ट एपिडिसिएलनि थाखाय बाहायनो नागिरदों। एथ' बुरजा हा जों बर'फ्रानो आलाय सिलाय जानानै ओरै थांहां ओरै फैहां ओरै होखारजाहां प्रमद बर' सारनि सासनाव ओरै होखारजाहां जानानै दं। आरो बे थोब्ले माब्लिखायावनो दिनै बे एथ' गिदिर कम्पानिनो एथ' बुरजा हाखौ नुवा खोनाया आनला सानलायै सोर एनअसि हरनानै एथ' बुरजा हाखौ बोरै गनायथि होनो हाखो मालायनि आखायावलाय? खोथाया खुब सिरियास जोंनि फिउचारनि थाखाय। दिनैनि भिडिअ'आव बेखौनो नोंथांमोनजों सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। खोथाया खुब सिरियास। 3600 बिगा हाया मामुलि हा नामा? ट्राइबेलफोरनि हा पर्बत जरायाव। आरो बेखौ दिनै गुबुन जायगा गोजाननि आदानि कम्पानिया पावार प्रजेक्टनि थाखाय बाहायफैनो गनायथि मोनबाय। आरो बेयाव थानाय ट्राइबेलफ्रा आरो गुबुन जाथि हिसाबै मिलायनानै थानाय रायजो राजाफ्रा बेखौ बोरै सहायनांगौ? बेयो जोंनि थाखाय ग्रहनजोग्य नङा, आजावजाथाव, एक्सेप्टेबल नङा। थार बाथ्राया जाहैबाय बेखौ एनअसि होग्रायासो थार बाथ्रा। बिटिआरनि एनअसि लागोन बाव। आसाम गभर्नमेन्टआथ' नों जोंखौ जेब्लाबो रिमट कन्ट्रल बादि बाहायखायो नालाय, बेखौ जोंखौ जेब्लाबो खोख्लैनाय ट्राइबेलफोरखौ फोजोबनारनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो फोजोबनारनाय। नैबे जोंना बिटिआर गभर्नमेन्टआ ट्रिपल इन्जिन एलायन्स गोनाङा बिसोरसो एसे होबथानांगौ, बुंनांगौमोन। एलायन्स जानायनि अर्थ'आ मा? मेरिट्स, डिमेरिट्स, एडभान्टेज आरो डिसएडभान्टेज बेखौ आजावनानै लानो रोंनांगौ। डिसएडभान्टेजखौल' जों दासान्दि मोनगासिनो दं, नाथाय सुबिदा एडभान्टेजखौबो जोङो आजावनानै बुंनानै लानो हानांगोन। बेफोर जोंनि थाखाय खहा गोनांबा जोंनि थाखाय खहा गोनांब्ला बेखौ जोङो बुंनानै होनांगोन। खारन ट्रिपल इन्जिन नालाय इउपिपिएलआ दिल्लीयावबो दं, बिटिआरआवबो दं, आसामावबो दं। बेफोरखौ होबथानो हायैनि माबा मोनसे खारन थायो नामा? नाथाय गोसो गैया प्रमद बर' बिथाङा फानजोबखानायसो, खौथि खौथि फैसा लानानै बेखौ एनअसि होखानायसो। बेनिखायनो बिथाङा जेबो बुंनो हाया। आरो बिनि टार्मसा जोबखाबायानो आरो इयुनाव सिखांफिननो हायैखाय बिथाङा बेफोरबायदि बेहुदा खामानिखौ मावगासिनो दं। हमारे एरिया में आकर अडानी कंपनी ग्रुप ऑफ पीपल आके यहाँ पर हमारे जमीन को कब्जा करके यहाँ पर कंपनी चलाने के लिए आया था। क्या हम इसको ग्रहण करेंगे? क्या हम इसको देखकर चुप रहेंगे? नहीं ना, हम आवाज़ उठाएंगे। अपनी हक के लिए आवाज़ उठाना कॉन्स्टिट्यूशनल राइट्स है। जों जोंनि मोनथायनि थाखाय आवाज दिखोनायाव जेबो उसुबिदा गैया। बियो जोंनि मोनथायखौ आरो मोनथायनि थाखाय जुजिनाया कन्स्टिट्यूशनल राइट्सखा। आयेनावनो 6 शिड्यूल प्रोविजनाव रोखा लिरनाय दंमोन। सिगांनि 17 बोसोर बिपिएफ हाग्रामा महिलारी सारनि नेतृत्व होनाय बे 17 बोसोर समावहाय जे मालाबाबो ट्राइबेलफोरनि हाखौ अना ट्राइबेलफ्रा बायनो मोननाय, फाननो मोननाय मोनथाय गैयामोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारा 5 बोसोर रायजो खुंनायावनो बेखौ क्लियार बानायनानै होबाय। हलसेल बयबो लानो मोनो, फाननो मोनो। नै खोथाया लेखा गोरोंनि सुक्तिया बेनो जाबाय सान्ति सुक्ति। बेखौ जोङो पिस एग्रिमेन्ट होनगोन नामा? बर' रायजो राजाफ्रा बे पर्बत जरा ओनसोलनि एसेबां लाम ओनसोलनि 3600 बिगा एरिया लेन्ड अफ एरियानि सुबुंफ्रा मेगनाव मोदै लागासिनो दं। बेखौ प्रमद बर' बिथाङा नुना नुवाखै।
बे जाबाय सान्थि बेखौ सान्थि बुंगोन नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बेखौ सान्थि बुंगोन नामा नोंथाङा मानो सिरि बेफोरनि सायाव आवाज दैखोनो नङाबा जों बोरै निउट्रेल अर्गानाइजेसन होननानै जों बोरै गनायनानै लागोन बर' रायजो राजानि मोदैया नोंथांमोननि आथिङाव गोलैना गोलैया नोंथांमोननि दायथ'आव गोलैना गोलैया ना बेफोरखौ मावथारला स्किम सेनसनफोरखौल' मावथारसै नामा प्रमद बर' बिथाङा रायजोफोरनि गाबनायखौ नुगोना नुवाखै बेसो आंनि गिदिर प्रश्न दा आङो एसेखिनियाव भिडिअखौ दोनथ'नो सानबाय लोगोसे नैबे सासे गेदेमाया मा बुंलांदों नांगौबा गावथारगोनबा गावथारग्रोथों जोंखौनो गावथारग्रोथों होनदों नै गेदेमाया थेवब्लाबो बे हाखौ आदानि ग्रुप अफ पिपोल आदानि कम्पानिनो हगारनाय जानाय नङा होनदों खोनासंलांदो बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट हर बासबारिनि माने सुखि दुखि पार्ट 1 आरो दुखि सुखि पार्ट 1 आरो दुखि सुखि पार्ट 2 आव जों दंफैयो खालपानि जायगा बियो ओमफ्राय बे जायगायाव आदानि कम्पानिया 3600 बिगा हा बेयाव आवग्रिनानै लानो नागिरदों आरो बिसोर बेखौ लानो नागिरनाय खारना जाबाय फर्मेल पावार प्रजेक्ट APDCL नि आन्दाराव लुनो नागिरदों आदानिया बे जायगाया गोदो गोदायनिफ्रायनो ट्राइबेलफोरबो दङ माने हा हु लानानै माइ आबाद खालामनानै दङ हाग्रायावबो एफानै बिदिनो नुनानै थाबोदों आरो बेजों लोगोसे गुबुन जाथिनि मानसिफोर दं बे जायगायाव गोदो गोदायनिफ्रायनो दाउथे बे जायगायाव आदानि कम्पानिया जे हा लाना फैदों बे इलिगेल बियो आरो बेखौ रायजोफ्रा जायगानि मानसिफ्रा प्रटेस्ट खालामदों जाहोआ होनना बुंदों आरो जाहोनबो नाङा दिनै बे जायगानि ट्राइबेलफ्रा गावहानो थानो जायगा गैया हा गैया आरो बे आदानि कम्पानिया खुन जुगनिफ्राय खुन अबेबा सात गाथोन दै बारनानै बे जायगायाव मोनसे माने पावार प्रजेक्ट खालामफैगोन बे खुनु दिन ग्रहन जायगा नङा जायगायाव खुनु आदानि बे माने पावार प्रजेक्ट जानो मोना जाहोआ आरो जों बेनि थाखाय नांगौबा जिउ गारगोन थेवबो जों हा होआ जिउ गारगोन जों हा होआ जोंनि थांखिया नंगौ बे आरो जोंखौ दिनै आलाय सिलाय जोंखौ जेरैबो खालामनादों आलाय सिलाय जोंखौ जेरावबो खालामनादों दिनै जोंनि जिउखौ सनमान नागाराखै बे गोरिब गुन्द्रानि ट्राइबेलनि जिउआ जे जिउ मानसिनि जिउआ जे समान बयजोंबो बेखौ दिनै फाराग लाबोनानै ट्राइबेल जिउआ दाम गैया देखायनानै बे गिदिर गिदिर मानसिफोरनि जिउखौल' गिदिर दाम होनानै बे जायगायाव इन्डास्ट्रि फेक्ट्रि खालामफैनो नागिरदों गथिखे बेखौ लाय होआ आं दिनै सरकारखौ खावलायदों प्रमद बर'मोनखौ दिनै बिथांमोनहा दिनै बर'फोरखौ जेरावबो बे ट्राइबेलफोरखौ जेरावबो हाग्रा ओनसोल थानायखौ होखारबाय थायो न' बां सावनानै थानो जायगा गैया माबा इन्डास्ट्रि आदानि कम्पानि होनो नागिरो दा बिसोर बहा थाबावो फालाय दिनै गाबगु खुगु जागासिनो दं थानो जायगायानो गैया दानि बे जौगानाय जुगाव दासिमबो जुदि जोंहा थानायनि मोनसे स्टेबोल जायगा जुदि गैयाब्ला जों माब्ला जिबन खांबावनो जोंनि फिसा फिसौखौ आरो जों फोरोंबावनो जोंनि न'खर संसाराबो जाबावगोन जोंनि भबिष्यतआ मारै जाबावगोन बेखायनो जों बुंदों जे जों थांनानै थानांगौबा जोङो मोनसे सिद्धान्त लानांगोन थांखि लानांगोन जों जेराव दं बेयावनो जों गसंनानै थानांगोन जों नांगौबा बेयावनो जिउ गारगोन जों नांगौबा बेयावनो जुजिनानै जों जोंनि भबिष्यतखौ जों खालामनांगोन बेखायनो बे जायगानि रायजो राजाफ्रा गासैबो एकगत जानांगौ खुनु आदानि बे पावार प्रजेक्ट आरो मोना जाहोआ आरो जबरदस्ति बे जायगायाव आदानिया फैनानै बेयाव पावार प्रजेक्ट खालामनो हाया बे 6 शेड्युल बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेलफोरनि बे माने खुंथाय बे खुंथाय एरियायाव 6 शेड्युल जानायनिफ्राय बाहेरानिफ्राय हा मोनफैया खुनु दिनावबो मोना जोंनि माने ट्राइबेलफ्रानो बाहेरानिफ्राय जोंनाव हा मोनफैया आरो बे आदानि उम्राव फैनानै बे जायगायाव हा लाफैनो बाहेरानिफ्राय बे 6 शेड्युलाव बे माने पारमिसिबल नङा गथिखे बे जायगानि मानसिया बयबो गसंथानांगौ आरो बे जायगायाव इसेबां माने गुबुन गुबुन जाथिनि मानसिफोर दङ बे गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्राबो ट्राइबेलजों एकगत भाबै ज' ओंखारनानै जुजिनांगौ दा रायजोफोर एरेन्ज खालामबा जोंखौ खालामहरदों फार्स्ट माने एरेन्ज खालामगोन जोंखौ फार्स्ट खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा गावथारनांगौबा गावथारबाय फार्स्ट जोंखौ खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा आरो जों बेखौ खालामहोआ जों जुजिगोन रायजोफोर नुनो मोनबाय मा सानो कमेन्ट सेक्सनाव जरुर लिरना हर भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ